गोबोर आर्मी केम्पखौ नायदो नोंथांमोननो देखायहरनोसै आं नै बोनानै जुम खालामलाबायनानै नै पाबजि फ्रि फायाराव थानाय बायदि गोजाखा न'फ्रा। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायलायबाय। जों दिनै नै खामानि मावनो फैलायबाय निसामारि जायगायाव। नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांदोलाय जों मा मा खामानि मावगोन दिनै। नै प्लेट खुलिलाबायनाय, दा पिकिं मेचिन फैगासिनो दं। पिकिं मेचिन दोखांनायनि उनाव आरो मारिफिनना होनांगौ आरो। ओइ खर'मा खुलिना फैनोसै। बिसोर खुलिगोन। नै बिनिफ्राय जों ओरै खुलिलांसै माखासे, ओइ मालगारि दं गेजेराव। ओमफ्राय ओरैजा माखासे खुलिनो थांबाय। लोगोफोर दिनै बोथोरा थान्दा, लासै लासै मोजाङै मोजां खामानिखौ माव। बारा हाखु दाखु मावनाङा, आखाइफोरा दोलाजोबगोन। नै जोंहा सन्जिब आदाया मोजाङै मोजां खुलिगासिनो दं लासै लासै। ओमफ्राय नै ओरै बानायसायाव खुलिगासिनो दङ। ओमफ्राय नै ओरै खर'खैजा लोगोफ्राबो खुलिगासिनो दं। आंबो दा खुलिहैनोसै। नैबेखौ इसिजिन दै लोगोफोर, नैयाव थाव मिलखा गिस नांजोबखायो। खाटाक गाबो बेयाव, साइथिङा लावबाथाय बेयाव नैबे गुसेब जाफैयो नैबे गुवारा। ओमफ्राय आरो गुसुंबाथाय गुवार जायो। दा मिडियामाव दं आरो। लोगोफोर प्लेटखौ बे जराव खुलिखांबाय। लुज गोजाखामोन आरो मैयानो खुलिखानायमोन, ओमफ्राय मैया दोनो हायैखाय माने मारिफिनना गालांबाय। ओमफ्राय दिनै आरो खुलिना होलायबाय। दिनैबा दोनाय जागोन ना जायाथाय, दोनाय जायाबाथाय मारिफिनना गालांसै ना, हाजिरा थाबानो जाबाय आरो। ओमफ्राय नै मालगारि दं बेयाव खुलिलांनांगौमोन। नै दा मालगारियानो होथेना दोनबाय। दा बे मालगारि खारलांबासो जों खुलिना होफिनगोन। ओमफ्राय नै ओरैजा आर्मि केम्प गोजा निसामारिनि। आर्मि केम्पआ जा गुवारलै, सिगां भिडिअफ्रावबो खिन्थाखांबाय। नै महरिया जोंना नै आसि थाइनै देखायदों। नै मालगारिया खारलांबाय, एबार प्लेटखौ खुलिलांबाय थानोसै। लागाव थांदो राङाफ्रायाव थाब थां। जों थाब थाब खुलिनानै उन्दुलाबायना थानांगौ ओंखाम जाखांनानै। नै जोंना लोगोफ्रा खुलिहांबायानो, एबार खुलिलांबाय थानोसै आरो। दाउखोलाय खुलिलांलाय बिदिनो थांलाबाय थानोसै। जोब्बाथाय ओंखाम जानोसै, जिरायलाबायनानै उन्दुना थानोसै। ओमफ्राय आरो मोनाब्लियाव मारिनोसैलाय। ओमफ्राय ट्रेन फैबाथाय गाखोना थांसै। दिनै बिराद मोजांखा आरो बोथोरा खामानि मावनो। मैयाबो बिराद मोजां जादों। ओमफ्राय दाख्लै सानथाम सानब्रैसोआ बिराद गरमखा। ओमफ्राय दिनै मैयाजों बिराद थान्दा कुल आरो। मैयाबो जोंना खामानिया बे जरावनो जादों। दहाय खिन्थाखांखाबाय नामा, मैयाबो खुलिनायानो बेनो। ओमफ्राय मैया पिकिं मारिखाय माने मारिफिनना गालांनायमोन आरो। ओमफ्राय दा नै लुज होखानाय गोजा, नै आखाइफोरजों अबेखौबा खुलिनो हायो, अबेखौबा खुलिनो हायिखौ रेन्जजों खुलिनांगौ। फालके खुलि भी ग्रीस लागी जावा। साबुन आसि दे, मैं साबुन किनी दिम। थेंक इउ। लोगोफोर निसामारिनि नामखौ नायदो, नै निउ निसामारि लिरनायसै दै। माने स्टेसना मोननै ना खाथि, ओमफ्राय नैबेखौ निउ निसामारि लिरबाय। बे गिदिर आरो स्टेसना। नै बेखौ खुलिनोसै आं। ओइ थाब माव ओरै थांबावनांगौनो खामानिया। लिंहरदों आंखौ मुरिया फन हरनानै। आइयै सन्जिब आदा खुलिनो हायाखै दाबो। नोंसो लास जाबाय। आं थाब खुलिनो होखादोंमोन दहायनो। बैखिजा थांबावनांगौनो। हा लोगोफोर, जों प्लेटखौ खुलिखांजोब्बाय। दा खामानिया जोबथ'बाय आरो, खामानि गैथ'ला। दा मेचिन फैनानै बुखांबासो जोंना खामानिया जागोन। दा जोङो प्लेटफर्माव आराम जिरायनानै थानोसै, उन्दुलाबायना थानोसै। ओमफ्राय 12ता जाबाथाय ओंखाम जानोसै। 12तासोआवसो जाखागोन, 12तासोनि उनावसो जाखागोन। पिकिं मेचिना फैखागोन नालाय, खामानिया जोंना 1ता 2तासोआवसो जाहैनो हागौ। आराम उन्दुलाबायनानै थानोसै। दा नै अखा फैबाय, नै थाब थांनोसै। मबाइला सिजोबो, नङाबा मबाइलाबो दाम खमि जाहैबाय, वाटारप्रुफ गैया जाहैबाय। दा थांसै प्लेटफर्माव आराम जिरायनानै थानोसै। नै अखाया फैबायानो। केमेरा नुगोना नुवाखैथाय? नै बेलेग मानसिफ्राबो खामानि मावदों लुलारजों। नै मालाय नारसिनलागासिनो दं, लामा बानायदों बेयाव। गोबोर आर्मि केम्पखौ नायदो नोंथांमोननो देखायहरनोसै आं नै बोनानै जुम खालामलाबायनानै। नै पाबजि फ्रि फायाराव थानाय बायदि गोजाखा न'फ्रा। गाजा बानायखादों। आरो बिथोरखैजानिखौ नुहुरबासो ओइ दंफां लाइफांजोंनो होथेजोबो। नै बिसोर बिफां लाइफांफोर दंजोबो ना। आरो बैखैजा बिराद बांसिन गुवार दं। ओइ नै इण्डियान फ्लेगआ। ओइलाय नुहुरखाबाय दा लोगोफोर नोंथांमोना, इण्डियान फ्लेग बेयो जा गोजौ। बे गेजेर जर जायो आरो बे इण्डियान फ्लेग थिखोनाया। आरो बे साइथिं बारनानै ओरै फारसेखैजाबो दंबावोसो। बैखैजा प्लेटफर्म सिङाव बिराद आर्मि दं। बै गोसोम नुनाय आर्मिफोर गोजा। गारिजों सामान लाबोगासिनो दं। बे सामान माबा मालगारियाव लांगोन खोमा बिसोरो, गावसिनि मालगारियाव। नै प्लेटफर्मा बैयाव प्लेटफर्म 2 नाम्बाराव उन्दुलाबायना थानोसै आं। लोगोफोर, आं 2 नाम्बार प्लेटफर्माव फैबाय। नै फांखानि हिउ बार जादां। ओमफ्राय नैबे बेगखौ खरसा लानानै उन्दुना थानोसै। ओमफ्राय दा 10:30टानि ट्रेन फैगासिनो दं। जुनाय थांग्रा मानसिफ्रा नै रेडि जाबाय गाखोनो। टिकेट दानगासिनो दं दा टिकेट काउन्टार सिङाव। अखा बिरादबो हादों नै। दे बानायसो, ओरै प्लेटखौ मोनसे बार होदो। बेखौ जों मारिनोसै दा। आरो नै मेचिन मोनसे फैबावदोंसो, अन्थाइ बोखोग्रा गाहायाव गोलैलांनायखौ। लोगोफोर भिडिअआ बेखिनियावनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो, कमेन्ट खालामदो, आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो, शेयार खालामदो।